खुलुमबाय गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बे रुमबां फेमिलि इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। नै दा जोङो मोनसे सर्ट मुभियाव शुट खालामनो फैदों। जोंहा बेखि एसे थियारि जागासिनो गावनो थाखाय। नै ओइ गावगोन नामा? गावदोलै मोननैसो नैबे पिस्तलजोंनो गावगोन। एट्रिसा लागोन नैबे पिस्तलखौ। एट्रिसाबो दाखुसोनो दाखु। बे जाबाय हिर'। Sinan pula, Armina sinan pula nih. Dede mari. Hero, beri mana? Accepted na? Menundang kami muka dia. No place I'd rather be than here with you. That's all I need. There's no one I'd rather see close to me. Tak bersalah. Salah naik. Ini mana tu? Kutan ni? Oh, bawa tangan. Mau tangan. Go. Agak cuci mana selfie lah kasi lah. Deh. Deh, pasal kau ni. Pistol lambai. Pistol lambai biar tu. Tiada kau kau. Benolia. दा जों गादियान जा लकेसनाव शुट जागासिनो नायग्राफोरा ओरैबायदि ओजोंहाय नायग्राफोर